नायलाय दा आपकामिं जों ओंखारलायलांबाय आं मिथिया देलै बोरै फैयो जानला मोनला थुलाजोबना होबायलै आं मायाव थुबाय दं र' ओंखारफैयाखै नायलाय जोंखौ नुदोंना नुवाखै नुदोंसं माथो रावबो गैया नायलाय माथो रावबो गैया दे इनि रावबो सासे गैया ओंखारबाय थैजोबबाय नोंसोरलाय हरबावबाय रावबो गैया हाय ओमफ्राय कमेन्टआव ओइ दासो फैदो हाय दासो गैला थैबाय लागाव दानाबा जोब्बाय माखौबा नायबाव इनो जेव हाय लाखै ए बाब लासै हर आबौ लोगोफोर गुमै हेलौ हाय आब' बाजै हाय मोनाबिलिनि खनसे ओंखाम हाय आयु लोगोफोर मानो इदि नोंहा दिनै फार्स्ट टाइम मा ओंख्रि संखो आब' गपि ब्लग समायखायो सानैजों थेंक इउ आगै आं नुस्लाबला दे मालाय दा बया मोनलायगोन आंनिखौ नाम खारियाखै होनना ओमफ्राय आं रावनिखौबो खारिनोनो हालायनो जि स्पिडाव थांबाय आयु फार्स्ट टाइम लाइभ फैनायाव इदि थांला जोब्बाय देनथारो हाय इस सोरां फरायनो हानाय नङाहाय रनजित जिउमा बर' गाज्रि हाय जिउमा गाज्रि माबा मा थास'दो खबर मोजां आगै थास'दो ना दोरो गैला रावनिखौबो नायस्लाबनो हाला आं रोङालैनो नों फरायलाय नों आंनि मोनसेयाव नायबाय थानि दे नोंहा बेसेबां गिखा सोरबा जुदि इम्परटेन्ट 100K कंग्रेचुलेसन्स हरदो सोरबा बिसोरनि थाखाय वेलकाम थेंक इउ स' माच गासैनिसिमबो नोंसोर जुदि नै लाइभखौ शेयार खालामनानै जुदि दानि गेजेरावनो जुदि 8थानि गेजेरावनो बा जुदि 100K खालामनानै होनो हायोबा दे नायथारनि शेयार खालाम दे आयु जि अनो जाय साबसक्राइब खालामाखै बिसोर साबसक्राइब खालामदो इसोरखो हाय आब' थरायना हाय दिनै मा ओंख्रि संखो माबा थास'दो ना संदो आङो ओमफ्राय मानो एसे बिरखोला जोबलांखो आं हालाहाय बेथो इय हरलायजोब्बाय जिउमा कारजि ओरैहाय नामखौ फरायस्लाबबानो कमेन्टआनो थांजोब्बाय ए गाहायावल' ओंखारोना थुथाबना फरायनो हायो ओहो थुथाबनो हाया रोङालै आं जाम्बिथार नियावसो नायनांगोन नै इयाव नायनोसै होनबा उल्था इयाव नायनो नोंहा इयाव नुवाबा नै थांजोब्बायबा निर्मदा रामसिया ओइनो फरायबानो थांखाबाय गोमाबाय ओइनो 100K कंग्रेचुलेसन्स आइफन ओइनो लादो आंखौ सिनायला दाबादि नामा आइफन लानो फैसायानो गैया र' आगैमोन भिखारिथार हेल' बिदिनो जायो फार्स्ट टाइमबा थेंक इउ गपि थेंक इउ खोन्थाया आं एसामिसखौ माने सुन हाय रोंबांखाया आरोना बोरै बिदि होनलालै जालांखो मिथिलाय लांला आयु हेल' सुब्रदाय हेल' होनहरलायदो फुजा नायनो थाखाय फुजाया जोब्बाय जोंनिथिंजा फुजाया जोब्बाय ओमफ्राय र' आं मोनसे इम्परटेन्ट मेसेज खोन्थानि जाय नोंथांमोना मोसायो आरोना नोंथांमोननि थाखाय बिराद स्पेसियेल जोंनाव खाथियावनो गाबोनयाव सेमा फुजा कालि फुजा जायांदो फार्स्ट प्राइजआ 10,000 मानि आरोना जाय मोसानो गोसो मोसाफैबानो जाबाय मुसुखा ओंखाम जाखांबाय नामा जाथ'वाखै संखांनानै माने नोंसोरजों दसे ओंखारफैदो लाखिनो हायोना 100K जायांनायनि लाइभ ए बियो लाखिनो हाया नै ओइनो हाया बोख्लायफिनबानो जायोलै लाखिनाया मा मैगं संखो इखौल' आं खिथानो हासिगोन ओंख्रिया जादों थास'दो ना ओमफ्राय ना एवनाय काजोलगाव लिंहरदों सोरबा जानला मानला रिन्दाव ब्रह्म काजोलगाव आं लिंहरदों थांगोन आब' मोसागोन फैथार माबायाव सिंगाराबो मामोनथाय इलिसा बर' फैहांदोनो आंबो पस्टारखौसो नुदों र' मिथियानो बारा नोंगौ थेवबाबो 10,000 खा
सेकेन्ड प्राइजआ बेसे नाया मानो नोङो सेकेन्ड ओइ बस्ताबोथ' गैया आंनाव दोङो गोबांथार एबारनिया 10,000 दे जिखुनु फार्स्ट प्राइजआ 10,000 जोंनि खाथियावनो जायांदो मोसाफैदोसो धामाका so cute couple मालाय मा नाम ग हिप हपनो मायो बिदिनो अनलायबाय जागोन दे ओमफ्राय जोंखौ बोरै होनदो बुथे ना मालायफोरा समायना ओमफ्राय आंहा गोजांबायानो नै लोगोफोर जि जोमलायदां दाबो जे उन्दैखौ मला लागोननो ओइ लाथ' सोर र' मा नाम इयो देरबावनि ओमफ्राय आं मोनसे होननो लुगैदोंलै र' आंथ' दा लोगोफोर माने लाइभ फैनो रोंफेरा आङो ओमफ्राय ना जाहैबाय नालाय जिखि जाया आं फुनानैल' फैबाय आरो इउटुबाव नायनानै ओमफ्राय इदि इमान थांगोन होनना भाबियाखैमोन आङो मेसेजानो थांजोब्बायलै लोगोफोर बया मोननाङा दे फरायाखै होननानै 222 जन नायदो आरो शेयार खालामबाव दे हो शेयार खालामनांगौ 222 जन नायबाय शेयार खालामबाव दे शेयार खालामबाव दे दसेनो माबा जानांगोन बोरै जाथारदों इनो खमायबायसो इनो शेयार खालामनो होननाया मा सैतान नोंसोरो दिनै 100K जाथारसिगोन आरोना नोंथांमोननि अननायाव फटाफटनो शेयार खालामनानै जाय साबसक्राइब र' खालामाखै नोङो होदो भिडिअ'आवबो होनथे लाइभआवबो होनथे र' मिना आङो ओइनो जोंनिखौबा फरायला होनलायलांबाय समायना बर'आ नायस्लाबनो हाया जि नायस्लाबनोनो हायाखै नै आयु लागावलै खारखायो सोरबा गोबालायलांबाय नुलानोबा आं दा बर'नो सोरबा दानसोरां इनो मानो इदि खारो लाइभखौ बोरै फैयो सोरबा इदिनो खोन्थाहरलाय खारखागोन नोंहा इयो जेनेबा इदि गोलावै नायनो हानाय बायदि खिन्थिनांगौमोन जेनेबा मा इ गाहायथाराव नुजाना दं लोगोफोर मबाइलनि गाहायाव नुजाना दं एसे आं गिथायो नालाय दुनियायाव साला बोरै इउटुबार जाफ्लांनाया गावनो गाव मिथिया ओमफ्राय नै थुनोबो रोङा दा नोंसोरसो मिथिसिगो आरो इखो आखाइजों ओरै हमथानानै नामा हमथानांगौ नामा लोगोफोर मिथिदां ना ब्ले ब्लेनो होनलायलांबाय इसको ना कहने का बर'नि गन्थंआलाय बिदिनो गुसुं जाखायो ओमफ्राय जायनि गन्थं गुसुं एसे बर' रखम आरो आयु आब' गाबोन लाइभ फै 4टायाव लाइभ फैनो आं फैलासो दिनैनिफ्राय मानोना खामानि गैया नै रोङानो एसे आंगि भगबान आब'लै ब्रिटिराज बसुमतारी दसे थायो नामा आं बर' मिनिजोब्बाय इनो हमथानो हाया ओइ आब' सना होनलायलांबायहाय मिरिना ब्रह्म एसामिसनि बुंलाय ना आमी एसामिस नाजनु आमी बर' मानु एसामिस बाददि सनजिब बर' मासि समायना नोंलाय रियेलाव आब' थेंक इउ ओमफ्राय लाइभ फैनायनि थाखाय देलायदोसो आरोना नङाबाथ' आङो एसे बोरैबासो जाना दंमोन नासा गुरनानै य' हंलेलेनो रोंगि ब्लग मा खोन्थायाबो आब' बबे जायगायाव जागोन कालि फुजाया साउदुरबिटा दरकिनाजानि गामियाव जोंहानि न' खाथियावनो दै लोगोफोर आंखौ लोगो मोनगोन आरोना फुजायाव ओमफ्राय नायदोलै फार्स्ट प्राइजआ 10,000 सेकेन्ड प्राइजआ इदिनो गाहाय बिराद गोबां दं 5 दं खोमा जिखि जाया मोसाफैदोल' जिखि जाया मुसुखाया गावनिखौ नायस'नि रागा जोंबाय नोंहा नै नुलानोबा मुसुखाया नै दासो थाथ'बाय नै आं बेलेग मबाइल नायबाय दं फामे बर' बोरायखौ हमथा नोंहानो आं बेलेग मबाइलाव नायबाय दं नै जायनिखौ इम्पर्टेन्ट ओमफ्राय दासो नुबाय ओमफ्राय दहाय नुवाखैमोन दे नोंना इयो गोजौआवसो थांनानै दं एबारसो गाहायाव लागाव दानाबा एसे आंगि थांखांनाय कमेन्टखौ फरायलायबाय जानला मोनला माबा नाङा
उदालगुरियाव राहुल नोङा आं एसे मानो एसे रोंथारा जेनेबा आब' नों इउटुबाव बेसे खामायखो थाइसेबो गैया इउटुबनि फैसाखौ दोनदोसै बै लुबैना जेरै हाजिरा मावनानै मानसिया खस्थ'जों सानसेयाव 350 मोनो इदिनो खस्थ'नि गेजेरजों थाइसे थाइनै मोनो आरोना दासो इबो फार्स्ट टाइम इखौ मोनाखै आं दाबो इखोनो आंखो 1.5 लाख मोनदो होनना दावराव खालामबाय रायजोफोरा थरायना लाइट फैदों नार्जारि ब्रादार फैदों नार्जारि ब्रादार र' ओइ आब' जाखांबाय नामा जाथ'वाखै जिखिजाया आं मेसेजखौल' फरायलांनोसै हेलौ बाजै सना जिउ औहाय आगै सना जिउ बे खावब्ला ब्ला मा डिस्टार्ब खालामबाय थां नों डिस्टार्ब खालामनाङा खावब्लाब्ला SB ब्लग्स बिदिनो सम सम लाइभ फैबाय था आगै सना औ खावलाब्ला होनदो दिनैसो सोरलै फार्स्ट बेयाव टाइम नङा फैदो ओमफ्राय रोङाबो आदैयाबो फरायदोब्रा नोंबो फराय नैयावसो फरायदों आं नै इयावलाय मानो फरायनांगौ नैयावसो नायनांगौ जाम्बा बेयावसो नायनांगौ हाय नुस्लाबानो सना आंनि भिडिअखौ गोरलै बरिया मोनो गोरलैद्राय थेंक इउ आगै थरायना सोदोमखुब बाजै दानसोरां दानसोरां दैमारि थरायना बाजै मा ओंख्रि संखो ओंख्रिया थास'दोना औहाय नामाबो ना थरायनासो जाबाय नामा बाजै दोङो खनसे इनि थांजोबलायबाय इनो हमथा हमथा एडभान्स कंग्रेलेसन थेंक इउ नै आंनि आखायाबो जाना दं ना गुनदांनानै इसको कहते हैं औरत का हाथ गावलिया लोरखि नङा गौरिया मा मावो इ जेबो मावा उन्दुनानै दंगासिनो न'आवनो थानानै आंनि खिथु खिथु बेरायबाय थायो आब' आंबो नों बादि रोंनाय मोनबा गाजा रोंगोन टपा आगै र' रोंगोन आगै जेनेबा इउटुबार जानाया जेबो गोरों बाथ्रा नङा जोङो गावबा गाव जि हायो इखौनो देखायनांगौ जेनेबा इउटुबा मोनसे प्लेटफर्म जेरै स्टेज बायदि आरो मोनसे मोसानो रोंनाया मोसानो देखायनांगौ सल' खननो रोंनाया सल' खननांगौ एक्टिं देखायनो रोंनाया एक्टिं देखायनांगौ बिदिनो गावबा गाव देखायनांगौ आरोना ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा बिराद गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो आरो गोबाङानो बोरलि खारबाय माबानि हायना मुलि होबायदां आगै फामेफोराव हायना मुलि दैदेन बरगयारि लाभ हरदो थारमाने बा प्रदिप बर' र' इदिनो फरायलांसै आङो नोंहा इदि थालांजोबगोन इदि फरायबा इदिबा हायाना नै इदिबा खारलायबायलै हायाना र' आं हमथाना फरायसै हमथा गुड नाइट बाजै लैथो गुड बसुमतारी नाइट गुड नाइट आगै नोंनिया रितिराज आंखौ फसायबाय नैनो सोरबा बसुमतारी बेरायनो सोदोम फै खुगा आब' गुमै जागोन दे सोदोमखौ नोंनि हासबेन्डखौ फसायबाय आं फसायलाय फसाय सना फसाय लांफैदो खावनानै रिंसार नार्जारि बाजै बाबुखौ माला लागोन सना हामा थारमाने लासैनो लागोन र' आं दासो हाबा जानायानो बोसोरसे जाहां जाहां जादो बांद्राय उन्दै जाथार गावहा सोरलाया मामादो दोननाय नामा माने आङो उन्दै गोरलै बायदि जानो मोजां मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय सोरबा सोरबा आंखौ उन्दैयावनो हाबा जादो होनदो आंनि हाबा जानाया नै दासो बोसोरसे जायांदो ओमफ्राय आङो 23 बोसोर जाबाय ओमफ्राय नोंदाया 24 जाबाय आरो गोरलैसोलै ओमफ्राय उन्दैयानो होननांसिगोन एसे 30 बोसोरावसो हाबा जानांगौमोन नालाय केटिएम नस मोजां आब' थेंकिउ आगै यय' हमथाद' राहुल बर' हमथाद' थांजोब्बाय हनै थांजोब्बायानो रोंथारा ओमफ्राय आं थांखांनायखौ फरायसोदों कुक नोंनि हासबेन्डखौ आरो फैफिनदो इयो मैथा खावब्लि आखाइला भ्लग बुंहरबायलै सोरबा मा ओंख्रि जाखो ओंख्रिया थास'जो ना आगै राहुल बर' आब' गुमैखौ खेबसे खुदुमलाय थैस हामा हामा नापाय इबिला इउटुबर नापाय बिरजु बिटिवाइ बिनानाव दं नामा बिनानाव गैया बिब'सो दंमोन ओमफ्राय बुरि हाफांफां हाबा जाबाय इबो रिसमा नार्जारि हाय बा कि खबर
भाले आसे दियक बर' स्टार्ट गुड नाइट बाजै गुड नाइट दानसोरां दैमारि आं बिदि गाज्रि कमेन्टस हरा आब' औ हरखाया खायसे हरो आरो इखौसो होनदो गाज्रि मोननाङा आगै हारजोब्बाय जामबिलाय सिङाव सिङाव थु नों बुजियाखै जुदि आं गाहायनि कमेन्टखौ नायो अब्ला दावखोजोबलांबाय अब्ला आं माखौ फरायगोन दा आङो थांखांनायखौनो फरायनांसिगोन ना बे थांखांनायखौसो फरायगोन आं नोंथांमोननि अननायावनो 100K जाथारसिगोन आरोना जानो थांगासिनो दा नोंसोरखौ जानो आं 100K थांगासिनो बानायनो होगासिनो दे 20 मन्ना बोलिया करो हम भी बोलना चाहिए थोड़ा दे नों फराय थोड़ा इदिबा नोङो थांखाजोब्बाय नों लाखिलायदोब्रा दसे बुरबावनो मा नोङो बेखिनिखौ लाखिलायदो नै लेजेन्ड एफनो सोरबा लिजेन एफ आब' नोंखो दाखालि नुदोंमोन सालबारियाव औ सालबारिया जोंनि खाथिना ओंखायनो बेयाव थांलाय फैलाय जाबायानो थायो आरो कलेजाव थांलाय मनेस्वर मायाव बर' थांलाय नोंनि रियेल नाया मनेस्वर बर' नोंनि रायज्लायनाया मोजांथार आब' थेंक इउ आगै मा ओंख्रि जाखो ओंखाम बिरदाव ब्रह्म जाथ'वाखै ब्लग मा ओंख्रि जाखो बाजै ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय ओंख्रिया थास'जों ना आगै उकिल ना हाय आब' हाय आगै प्रदिप बर' ओइ आब' सना ओइ आगै सना रुमिला सरगियारि हाय आब' हाय सर्ट भिडिअस बय आदाया बुजिया इना एसे मेलेमा खम आगै ओंखायनो बारा बुजिया सोदोमखौ मोजां नुजादो सना दे मोजां नुजानि नेरे मिनिलायलांबाय जे बय कंग्रेचुलेसन एडभान्स थेंक इउ जुलि सामालि र' थांजोबलायबाय आंना थांलायबाय लागाव दानाबा गुड नाइट आब' सना अनजालि लाहारि गुड नाइट बाय आब' गुमै गुड नाइट एगजाम जादों आंना सलि दे आब' गुमै लेखा फराय एगजामा इम्परटेन्ट आगै बिनि थाखायनो एगजामखौनो फरायहैदो खिथाबखौ मिरिना ब्रह्म सालबारिनिफ्राय बबेखै थांनांगो नोंसिना सालबारिनिफ्राय सिद्दा फैनांगौ खोलाहा बड' स्टार्ट मा नाम आब' गुमैना नोंसा नोंगुमैनि नामा पंकज बसुमतारी सरजनि दैमारि एडभान्स कंग्रेचुलेसन्स थेंक इउ आगै दानसोरां दैमारि आदाखौ खाथाबना दोन दिस्टाबथार इदिनो माने इयो सब समाय आंखौ दिस्टार्ब होखायो माने केब माबा होनदेर मालाबा सौखेनानै दोननोसो लुगैयो आं माइनाव गयारि हाय हेल' आब' हाय सोदोमखौ ओइ हासबेन्ड आंनि जादो सना इ नोंखौ लानो लुगैथारबाय नै खनसे नाहरदो सोदोमा दे अबे मानसियालाय नाहरदो दे नै नायबाय नुबाय लादोलै नोङो इखौनो अबे मोनसे अबे नायनां र' इखो होनदो महित रामसियारि आंखौबो सिनायदे आब' मार आंबो रोंनो लुगैदो नोंबो सिखायदो माने आं बायदि मा मुगथार माने नुलाय लाङाखै मेगनाबो बोरैबा जाजोब्बाय मबाइल नायै बुरिबायसो बड' स्टार आब' नोंसोरना संनो रोंगोना रोङासै बैहाव हरदो बिखुनजोआ मायबा जब मावो नामा जोंहा बिखुनजोआ मास्टार मावो ओमफ्राय बाबाया जेबो मावा आरोना ओरैनो हाजिराफोर मोनबा मावो पुर्निमा बसुमतारी ओंखाम जाखांबाय नामा आब' जाथ'वाखैनो आगै संखांनानैनोथ' लाइभ फैदो ओमफ्राय नोंथांमोनजों एकदमबारे रायलायनो भाबिबाय ओमफ्राय कमेन्टआ इफोरबायदि थाङो होननानै आं मिथियामोन आरोना गोदो एक्टर एक्ट्रिसनि लाइभ फैबासो नायबाय थायोमोन आङो ओमफ्राय
लारि लारि माथो दावखोजोबलाङो ओंखायनोथ' फरायजोबनो हाया ओमफ्राय आंबो भाबियोमोन आरो आंनि कमेन्टखौबा फरायलाया बेलेगनिखौबा फरायबाय थायो होनना नै दासो मिथिबाय गावबा गाव खामानिखौ मावब्लासो बुजिमारो दे ऐसा ही होता है दैदेन गयारि लाइफखौ बेसे गोबाव दोनगोन आब' एख' आठथासिम मिथिया आठथासिम 8थासिम दोननोसै जिखि जादोला सोरनिखौ फरायनो सोरनिखौ दोननो ना गावसोरा शेयार खालामा शेयार खालाम दे इना माबा काइलेंल' बाथ्राफोरानो खायलें जायो नामा जेनेबा लोगोफोर आंनो एसेबां मानि अननाय नाङा जाय आंखौ अनो बिथांमोनखौ आं अनो अनखायो जाय अना इखौ आं अना ऐसा है क्या ओमफ्राय लोगोफोर आं मोनसे बाथ्रा होनो सानो बेखौ डाउनलड खालामलायदो जाय आंखौ जेनेबा गाज्रि गाज्रि कमेन्ट हरबाय थायो ओमफ्राय आंखौ एडभाइस होबाय थायो माने नोङो इदि भिडिअ बानाय इदि भिडिअ बानाय नों माने इफोरबायदि भिडिअ बानायबाय थायो होनना आंनि गोसो आं बानायगोन It's my choice our choice नङा इखौ आं भगबानखौनो आङो थाइसे फैसा होननानै खुलुमो इ मानसिखौ आं थाइनै फैसा होननानै खुलुमगोनब्रा गाबना देखायनो होदोलै नोंखौ गाबना देखायनो होदो नबजित बसुमतारी भिडिअआव बुंबाय थानाय नामखौ बुंना होदोलै आब' गुमैखौ मा गांगाथफा नै गांगाथफा थरायना गांगाथफादोसो मिथिनाय जाबायबा नोंसोरबो अनसुमा बसुमतारी आब'आ रिप्लायबो होआ आंनिखौबा नोङा आगै इदि नङा माने ओरै दावखोजोबलांबाय ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैदो आङो नों नायसं आं खानसेबो लाइभ फैफेरा इदि थाङो होननानै मिथियामोन आं दावखोजोबलांबाय नै गाज्रि होनग्रा सालायाव हमना थाव थाव जगालांबाय गुमैया मासे हेन्डसाम नै बारा हेन्डसाम नङा इयो आं फैसा कमेन्ट नायखुमाबाय दंलै नै नोंहा बारा हेन्डसाम नङा इदिनोसैब्रा बर'नि मोखांलाय बुथेथे गन्थं ओरै नै साइडनिफ्राय नाय ओरैबो ओमफ्राय नाय नै ओरैबो लोगोफोर नाय नै दारिखौ हानबाय बिथाङा दारि खाना इनोमोन पागल जादो ओंखाम जाखांबाय नामा जाथ'वाखै आगै अरे मैम क्या हुआ हिंदी से बात कीजिए अबे सरजी मुझे हिंदी नहीं आता मैंने थोड़ा सा रिमिक्स कर दिया खुंगुर बसुमतारी हिंदी बोलने 555 सिखाई तू आब'नि रुमा आंनि कमेन्टखौ नायाखै 100K खारेलै जाबा नानि आंनो पार्टि बाबु होनांगोनलै आं मिथिया आथिं गोनां र' आंबो ओंखारबाय दं माबा मिथिया नों आंखौ 100K खालायथारना होनांगोन दिनैनो दानो दानो इमिडियेटलि ध्रुब जा मोजां नाङो आंसो मायो नोंसोरनि अनलायनायखौ अ थेंक इउ देनां नोंसाबो हाबा जाबाथाय बिदिनो अनलाय दे एमजे स्टेटास असभ्य ओइ असभ्यनो सोरलै हाय असभ्य सोदोम खुगा फैबाय दंहाय नै बेफोरखौ खर' दासा सना साया दे अनसुमा बसुमतारी आयु फैफिनजोबलायबायहाय आयु थांलायबाय बुगाव बुगब गन्थंफ्रानो नाब्लेलेखानाय ने आंनि बारा नाथाबनाङा गुसुं जाबावबा बोरैबा जागोन आब' आलासि जाहैसै नोंसानाव फैदो फैदो आयु नोंखौ आइ लाभ इउ होनहरदो इनो सोदोमा आइ लाभ इउ टु नट आं नुबायानो दं इखो लाभ इउ टु आं नुबायानो दं इखो नोंखौ नायबायानो मोजां दं इखो मोनो नै होननानै इयो आंबो नोंखौ मोजां मोनो लाभ इउ टु फाग्ला 1K नोंसोर लागोनि हिनजाव सासे नागिरना हरदो दे आब' जोंहा सिख्ला गैयालै जों गामियाव सिख्लायानो गैया आरोना हाबा जानाय लरा गोजासो जुवालियानो गैया माइनाव गयारि मा ओंख्रि जाखो थास'जों ना आगै 100K जासिगोन इनो नक्स' बेसेबा थांबाय सामथिं थांबाय आरो दे थाब थाबैनो खालामदो दे थारमाने लाइभसो नायनांगोन जोङो दा माबा खारनायखो नोंहा नै लोगोफोरा रायज्लायहरबाय दं बेसे आं दिनै भिडिअ होनो मोनाखै आरोना लोगोफोर माने बिराद दुखु र' आं मोनसे बाथ्रा होनो लुगैलायबाय सोरबा होनो आरो
सोरबा सोरबा होना नोंथांमोनाथ' जाय आंखौ नायो नायखायोआनो ओमफ्राय खायसेफोरा माने भिडिअ'आव फैनानै होनसिगोन आरो इ खामानि दामानि गैया खोमा भिडिअ'खौनो बानायबाय थायो होननानै खामानि गैया जायो मानसि जानानै खामानि गैयाबा जिबनाव एख'आनो गैया इयो मानसिया भिडिअ'खौ 12 मिनिटल' बानायो इ मानसिया मूर्ख जानो हागौ बिनि थाखायनो सानाव बेसे घन्टा थायो इखौबो मिथिया ओंखायनो आंनि 12 मिनिटनि भिडिअ'खौनो इयो खामानियानो गैया बिनिखायनो भिडिअ' बानायो गावा सानसे मबाइलावनो थायो ओंखायनो बकिदो साला इफोरखौ थावआथ' सोबाना बेलथाय होनो लुगैयो आङो बलटाय साला ना बलटाहे साला बलटाय साला दुखु मोनबायलां बाजैखौ आंनि कमेन्ट फरायिनि अनन्जय इदि नङालै आगै दुखु मोननो नाङा ओमफ्राय आंबो जाम्बिसो नै ओरै थांखोदावो खेबसे नों लाइभ फैनानै नायलाय इउटुबाव होमबानो मिथिगोन नोङो माबायदि कमेन्टआ जुदि गोबां जायोबाथाय हारसिंनो थांजोबो आरो हमथानोनो हाया सागोर मोसाहारि आबौखौ दाब्लिब्लि नुथारबाय दाब्लियानोखा आङो ब्रजेन दैमारि आब' दाखालि कलेजाव नुदोंमोन आंलाय सालबारि कलेजावनो थांखायोना माथो दे मालाबाफोर नुबा आंथ' सिनायाना निजिनि क्लासमेटखौ सिनाया आरो बेलेगखौ बहा सिनायबावगोन बदिमन ब्रह्म आंनिखौ रिप्लाय होआसै आब' नै दासो नुदो नोंनि कमेन्टखौनो मानो इदि होनो फुजा बसुमतारी हाय आब' हाय आरमान पय तेरा मेरा रिश्ता है बेसा हा बा फुजा बर' औहाय आब' सोबा मार आंबो सं नोंजों मा होनदो बुजियासै अनजालि बर' आं मायो बाबु नायफिनाय थांजोब्बाय नै सोदोबा नुजाफैलायबाय मादे बेखौ गारदो आंखौ लादो दे ओहो गारलायलाया नोंबो फैदो बाल सानैजों ज' स्रें स्रें रायजो जानोसै आर नार्जारि एडभान्स 100K कंग्रेचुलेसन्स थेंक इउ निजोरा ब्रह्म हाय आब' हाय प्रमिला KS नार्जारि आब' आं नोंखौ स्टेटासआव दख'ना नायै नायै लुगैजोब्बाय आं बेनिफ्राय आं नायना बिराद मोजां मोनो थेंक इउ आगै मौसुमि सकमा हिंदी बोलो ना मौसुमी सकता मुझे हिंदी नहीं आता हाँ क्या आता है हम 100K होने वाले हैं इसलिए लाइव आ गया और मुझे ज़्यादा नहीं हिंदी आता मैं बोरो से पैदा हुआ हूँ इसलिए बोरो से पैदा हुआ हूँ हाँ इसलिए माँ से पैदा नहीं हुआ है बोरो से पैदा है वो तू बीच बीच में ना बोलिया कर अनन्जय जायखिजाया आंबो सालबारियावनो थाखायो बाजै फरायनो थाहैयो मम' मोनजाबानो जाबाय जागोन दे बिफैबानो जाबाय आंनाव मम'आ इदि दे थरसेल' होगोन दे फैसा गैया बारा थाइबानि सागोर मुसाहारि आदाया मा खालामबाय दं इयो माने उनथिं थांनानै मबाइल नायगासिनो ब्रो इयाव माने लाइभ नायगासिनो आरोना आं लाइभ नायाखैमोन क्रिकेटसो नायदोंमोन दिनै माथो क्रिकेट खेला जादोंनो लोगोफोर बेसे बुखो माबाखौ मा होनोमोनथाय नो रायलायबार क्रिकेटखौ खोन्थादो सोर क्रिकेट नायदो ओजों थानानै नायद' सोर क्रिकेट नायदोंमोन दे मा सोर क्रिकेट नायदोंमोन खोन्थाहरनो दां र' कमेन्टआव मा फैगोन आं क्रिकेटसो नायबाय दंमोन गाजा खोनाखाबाय आरोना बुन 100K कंग्रेचुलेसन्स गाजायानो एसे इखोनो आरो आंखो अभार एक्टिं
ओबारे किंकी दुकान क्या क्या बोलते लेते हाँ हिंदी भी सालाई नहीं जाता क्या करूँ आज तक में हिंदी आता तो इंग्लिश आता तो मैं आज मंत्री एमएलए हो जाता आज मैं इस स्टेज पे हूँ इसलिए सालाई खांदा है गुमै दाउखुमैनो दाउखुमैयानो खायो मालायखौ खेब खेब मायो लकनाथ बमिता आब' नों बरनिता मानो लकनाथ बरनिता आंनि बुंनायखौ रिप्लाय होआखै नै दासो मा होनदों नुयोसो अयनायहाय बेथो आं मिथिया अनना खानालै गथ'फ्रा बिरजु बसुमतारी गुंग्राय गवाखै नामा ना गुंग्राया गगासिनो सोरगासिनो थै गगा मोनदोंमोन दाखालि ओमफ्राय गाज्रि मोननाङा दे हौवाया गुंग्राय गानना होदो होननानै हौवा हिन्जाव अनलायखानांगोन आरोना इनिखौबो गबाथाय आं गारना होगोन जे महिलारि मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जाथ'वाखैनो ओमफ्राय ओंख्रि जायाखैलै ओंखामसो जायो माबा ओंख्रिया बावगारलायलांबायहाय थास'दो ना ओमफ्राय ना लोगोफोर अ इउ आर फ्रम बड'लेण्ड ओं आं बड'लेण्डनि आदै मा जाबायना जाया जाथ'वाखैनो जगदीश राभा हेल' हाय सोमखोर गयारि हाय केएम आसाम ब्लग बा आब' आंनिखो बा नाया इनो मानो इदि हरबाय थायो इसोरो एन ब्लग्स ओंखाम जाबाय नामा आब' औ जाबाय जायाखै जाबाय होनफ्लांलायलांबाय सेल्फि स्टेन्ड गैया आरोना ओरै दोननानै आरामसे नायबाय थानो बेखारि जिबन इ खर' दासे मायर कारने बिमानि अननायाव बिखुनजोनि अननायाव खानायाव दं एख' गैया नङाबा आंनि जिबना हौवायाबो जेबो मावा आंबो जेबो मावा ओरैनो इउटुबाव गोदाव सोराव भिडिअ बानायलाना थाइसे थाइनै मोनो बेबो माथो चक्लेट जानोना दालि जानो थोआ लोमा संसार जानाया सहस नङा लोगोफोर ओरैनो इउटुबाव गोदै गोदै नुनानै रावबो थाब हाबा जानो नाङा लाइफआव साक्सेस जाग्रो बिनि उनावसो हाबा जा जोंखौ जेनेबा अनलायनायाथ' जेनेबा हौवा हिन्जावनि गेजेराव अनलायनाया जाखायो साक्सेस जालायना हिनजावला आङो रावखौबो गाब्र' जानो साना हाबा जाबा बाला गुदुङाव हाबनाय जायो बिनि थाखायनो सस समस्कर नहीं इसको तो बोलना पड़ेगा ना मेरे पैर को हटा रहा है लेकिन मुझे अच्छा लग रहा है नोंना बोराया मालबर बायदिथारनो प्रिया दैमारि मालबरानो इयो अनजालि बर' कि खबर बा भाले दिया खोरोम रामसियारि हेल' हाय ज्योति बार' ओइ आब' खनसे मिनिलाय मेरा दाद पिला है होननाया हेमस्रां बर' मोसाना देखायलाय आब' आरो गुमै मोसानो रोङा आङो जानला मानलासो मोसायो आं बानो हाखायो हासबेन्ड जागोन दे नोङो नोंहानि हासबेन्डखौ बानानै गिदिंबाय था गुमैखौ काला टिका होना लादो आब' नोजोर होबाय थायोना सनिका बसुमतारिया बुंदो आरो ओरै नामा नैयाव काला टिका होनांगोनानो र' उर्बा ब्लग मानो नोंसोरो मिनिना थैसिगोन उदै सानानै थैसिगोन होनबाय थायो आं बिराद बयामोन नोंसोरखो नोंसोर थैबा आंनि भिडिअखौलाय सोर नायबावगोन दे मिनिना थैसिगोन आं होनलायो आंबा खैथा जाखो थाब माबा 8था जाबा आं थांसिगोन आरोना ओंखाम जानो
ओमफ्राय जोंहा बाबाया दाबो खामानि मावनानै फैयाखै आरोना ओमफ्राय हासबेन्डआ लायनो थांनांगोनसो माइ हाहैदोंमोन आरोना ट्रेक्टरा जोंहा नांथाना बाबाया दंनो ट्रेक्टरा नांथाना दंनो ओमफ्राय ट्रेक्टरसो बोखांनो थांदो जे महिलारि आंखौ सिनायदोना सिनायाखै आगैया सिनायस्लाबाखै লোকেল ছোৱালী মই তোমাৰ ভিডিঅ' চাই বহুত চাই ভাল পাওঁ থেংক ইউ চাই থাকিবি দেই এনেকুৱায়ে 100K जाबा मोसानाय भिडिअ हो दै आब' जागोन दे हानायमानि सेस्था खालामगोन माने आङो प्रेक्टिस गैया नालाय ओमफ्राय कालि फुजायाव मोसानो भाबिदोंमोन र' ओमफ्राय जानजियानो देमा जिखि जादोला मोसासिगोन आरोना लोगोफोर सागर मुसाहारि आदा आब'खौ लासै आं हरगोन ना हरा जाखो मा होनदो आदा आब'खौ लायनोसै आंखौ लायनोसैनो हरगोन ना हरा नोंलाय आंखौलाय लांनो फैनो नागिरदों नै हरलाय दै मोनलाङो लाबा 5 लाख लायाबा 5 लाख होननाय खोनागोना खोनायाखै थांगारगोनलां अबे बाराखौबा नै लाबा 5 लाख लायाबा 5 लाख होननाया आंनिखौबा नायदो आब' माइनाव गयारि नुनायखौ नायनोसै आङो नोंथांमोनाबो नायबाय थादो र' हांख्राय दा ब्लग आब' जोंहानाव आलासि जानो फै जागोन दे अनन्त बर' आब' नों बेसेबां क्लासाव फरायो आइ एम फ्रम मुम्बाइ माबा आङो आंनि फरायनाया दा आङो BA लास्ट इयाराव फरायबाय दं आरो ओमफ्राय सोरबा सोरबा होनो बुरिनानैनो फरायबाय दं होननानै हाबा जाबानो जिउआ जोबथा जानानै थाङा जिउआव हानायमानि दावगानांगौ आरो मौसुमि नार्जारि मारै दं गेजेरावनो दंथ'यो र' आगै मोजां गाज्रि गनन दैमारि खनसे नांलायनाय थरायनाजो बे रागा जोंबासो हिट नुसैयोनो आंखो रागा फोजोंनो होदो थाम्फै ओइ मा रागा जोंबासो मोजां रागा नुयो जोंबाथाय ओरैजा खारनांगौ भगबान रागा खर'आ इदि खालामनाङालै जाया रागा जानला माला जोंबा बिदि नोङा जाखानांगोनो असभ्य साला खर' इदिसो मावो थैबालाय मा जानांगौ रागा जोंबाथाय 100K जाबाय र' 100K जानायखौ नायगासिनो 100K जादो बबे जायाखैलै 900 जाबाय हाजारसे नांबावगौ लोगोफोर 900 बेसे जाबाय 100K जाबालाय मा जानो एख' जाया ओरैनो दावराव 100K जाबा ओरैनो मोनसे इन्टारेस्ट आरोना लोगोफोर जेनेबा दिनैनि फुंनि भिडिअखौ नोंथांमोना मानो नायाखै माने नायजोबाखै मानसिफ्रा लोगोफोर आङो मोनानि 7टायाव भिडिअ होयो आरोना नोंथांमोना नेबाय था आं 7टा आरो 6टायाव भिडिअ होयो ओइनो थांलायबाय हमथानो हाला बबे बबे खाबथा खाबथा मन्टु ब्लग बुंबाय थादोब्रा बि भइस मायो सेटिं ना मायो साकटिं नामा साकाटिं स्केटिं ओइ दिदि हाय फाय मन्टु ब्लग्स प्रिति ना प्राति मायो फामि बसुमतारी आब' नोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो थेंक इउ आगै नायबाय थादो बिदिनो जसमिन नार्जारि हाय जे एक्स बर' जे हाय आब' हाय रायजेन बर' मोनसे दुखुनि सायरि फरायदो दे आगै माने आवगायो सायरिसो फरायोमोन आरोना ओमफ्राय सायरि फरायजानो लुबैदों ओमफ्राय दाथ' आं फरायथ'ला दे उनाव फरायनोसै मिरिना ब्रह्म नायदो बि भइस स्केटिं आप कहाँ से हो बाक्सा सलवारी से मैं हो आसाम से हूँ आसाम बाक्सा बड'लेण्ड से हूँ रिंसार गयारि ब्लग 100K आब' गुमै जाथारनोसै ओमफ्राय 100 जोन नांबावो थाब थाबैनो सेयार खालामदो दे होमब्लासो जागोन
प्रमिला KS नार्जारि आब' गुमैनि दारिखौ उन्दुनाय समाव हाना हो। ऐसा मत बोला नोङो करो। जि सानदो इखौबो आं सानदो खिन्थु नों मानो नों इखो आङो बावगारबासो खालामगोन नोङो दा बुंबाबो इयो गोबाव बावगारबासो खालामगोन। बेफोरबायदि आयदाखौ दाहरथारबायलै। बेलेग खामानिखौ मावबाबो गावनि दारिखौ हानो होबा ओरैबायदि खें खें जायो गावसो मिथिसिगौ आरो। जिङावथ' बिरलांजोबगोन आरो। लागाव थांलायबाय। पूजा बसुमतारी आब' तुम्हार वीडियो तो चाই बहुत ভাল লাগে। লাগিবই অ' ধুনীয়া। লাগলি ভাল দে। মই এছামিছো নাজানো আৰু হিন্দীও নাজানো। जे एन नार्जारि बय आब'आ मा गामिनि? आङो अटलिया पारा गामिनि। अनन्त बसुमतारी हाय आदा आरो बाजै हाय। ओमफ्राय नोंबा हाय होनहरनो हाया नामा इखिजा हाय हाय। लोगोफोर आं माने रागा जोंहां जोंहां जाबायानो। क्रिकेट खेला ना मा नायबाय दं इयो? नायाखैलै। लाइभ फैनायखौ मिथिया नामा? इयाव नाय। मिना मिना आं हाखा दे जोंखायो बाला। ऐसा जमने से क्या होगा इन बी बॉयज क्या कौन है ये हिंदी आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो अननानै आब' माइनाव गयारि। अ जागोन दे आगै दा थांनानै नायहैगोन आङो। बी बॉयज स्केटिंग हिंदी बोलो। मुझे हिंदी मालूम नहीं है बुरा ना मानिए। जेन गेमार आंनि जेबा नोंखौ आंनो खिथाबाय थायो बाजै। अ माने आंखौ दासान्दि माने इउटुबार होननानै मिथिबाय नालाय खोन्थायोदां। मुकुल मुसाहारि आब' गुड गथ' लादो थाबनो। ओहो आं लाथ'वा लागोन र'। मिरिना ब्रह्म फुंनि भिडिअखौसो नायदो होनदो आं सिस्टार। अ जामाल मायो जमल जि बिनानाव सबायझारनिबा मन्जु आरो मिराखौ सिनायना? ओं आङो मन्जुखौ मादै जायो ओमफ्राय मिराखौ आब' जायो। नोंमारगो जामारगो। सिनायो जोंना गामिया फिसाथारखा आरो ओमफ्राय सिनायजोबो। ओरै हावखांनानै लाना थांनांगोन। दैदेन बरगयारि आब' मोनसे सायरि आवरायदो। दे आवरायना हो गाबथोसै गारजानायफोरा। गोसोफोरा स्रां मोनथोंसै। आङो माने इदि डाइरेक्टलि आङो सायरि फराया आरो आं लिरना लानानैसो फरायो आरोना। ओमफ्राय दाथ' मिथिला हाला। बिलिफां बसुमतारी मा ओंख्रि हो बाजै सना? ओंख्रिया जादों थास'जों ना। प्रमिला KS नार्जारि मा हरखोथाय इम'जि हरदो। जनाकि लाहारि आंनो बानायना हो सासे। जागोन दे। गहपुर भाई एसामिस रायलाय आब'। মই এছামিছ আৰু হিন্দী নাজানো তথাপিও মই এতিয়া 100K হ'বলৈ গৈ আছো তাৰ কাৰণে লাইভ আহিছো আৰু। বেয়া নাপাবি বড়গীতা एसामिसर बलार কাৰণে मा होनो मा होननांगोनलै एसामिसर कवार करने आं बिराद रायलायनो लुगैयो आरोना एसामिस आरो हिन्दी इंलिस ओमफ्राय ओरैबायदि माने रोंफेरासै। अनन्त बर' हाय आब' गुमै कैसे हो आप लोग? अच्छा है। बिलिफां बसुमतारी गोथावथ' बाजै नोंसिना? ओं गोथावानो। सुजु मुसाहारि हाय उर्बा भ्लग नोंनि बोराया मानो जेखाइ सेफायना होखो दुखु मोनो। माने सानफ्रोमबो आङो थांबाय थायो आरोना ना गुरनो बेनि थाखायनो राग जायो इयो नाबो मोना माबो मोना मानो थांबाय थायो होननानै। नोंसोरथ' इसेल' गब्लंनायखौ नुदो
नेक्स्ट भिडिअ जेखाइगोन गाख्रोबजोबगोन आं नायबाय था जेखाइ गाख्रेबजोबगोन आं जनकि लाहारी आं माला हिन्जाव मोनगोनबा मोनगोन सिन्था खालामनाङा मोनगोन खाफालाव थायोब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाया लामायाव मोननायखौनो फन खालामनांगौलै मोनाबा उरबा ब्लग जानला मानलाखौ लानो हायो नामा बुनायसो लाखा संसार जानायाव आदै महराल' जाया लोगोफोर मावनाय दांनाय आसार खान्थि सबखौबो रोंनांगोन अब्लासो आदैयाव जि फरायनायाल' बुंदों जाया फरायनानै जाय मानसिया साख्रि लादो इखि हिनजावखौसो ला आरो जाय मावनाय दांनाय बेखौसो ला आदैयाव जि फरायनानैल' ओरैनो बेखार थाखानायखौ लास्लायस्लाय बै आंगि जाम्बि न'आव थानाय खामानि मावग्राखौनो लाबो बिए पास नांलाया इन्जिनियार फरायनाय नांलाया मावनो दांनो गोरों आरो साख्रि मावनाय बेनो अपसना बा ध्रुब आदा बाजैखो बहा नुजेनामोन इयो बेलेग स्कुलावसो फरायोमोन ओमफ्राय आं फरायनाय स्कुलाव फैनानै सोरथों सोरथा गोसोथो गारदो मिनिखुमाना नोङो इयाव राजेश बसुमतारी हे सोर जों आदायानो हरदो सानलायदोंमोन आं आब'लै औ मा आगै अखाफोर ब्लग हाय माइ जुनास कंग्रेचुलेसन्स थेंक इउ पिन्टु गयारी बाजै सना नोंखौ दिनै जा समायना नुदों मा ओंख्रि जाखो समायनानै नायलाय नाख्लायख्लाय ओइ आयौ है तासनगर बिबले कुइसु मा ओंख्रि जाखो बाजै सना आइ लाभ इउ मा ओंख्रि जानाय थेंक इउ आगै समायना नुनायनि थाखाय ओंख्रिया थास'दो ना ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखैनो गहपुर भाइ आब' नोंना मा मबाइल ओमफ्राय आङो भिडिअ बानायनाय मबाइला नाथिं ओमफ्राय दा लाइभ फैबाय थानाया अप्प' केमेरा गासै रावफोरखौबो रायज्लायनो सोलों रायज्लायनोथ' लुबैयो ओमफ्राय हास्लाबा आरोना सिखायगोन नाजागोन थेवबो एडभान्स कंग्रेचुलेसन्स थेंक इउ आदा बाजैखौ बहा नुजेनामोन फैलायबायहाय दे आवराय बिरखां बसुमतारी आब' थरायना औ जमल जिजि हाबा जाबाय नामा मिरा आरो मन्जुआ कलेज फ्रेन्डमोन हाबा जाजोबना मालाबानो गथ' गथाय जाजोबलांबाय मिराया गथ' सानै जाबाय ओमफ्राय मन्जुआबो जाबाय बुरिलायलांबायसो सोंबाय नालाय खोन्थाबाय आरो माथो ना आंना सालान फिसा लायग गैया इयाव मा लाइबावलाय मा गोदाव सोराव बखिनायावलाय आं जेरै इदिनो रायलायगोन आरो ओइ मा दं इयावलाय आंथ' रायलायदोसो ना माबा आं सोरदोबा भिडिअ कल रायलायनाय बायदिसो मोनलायलांबाय बिलिफां बसुमतारी आदाया माखौ नायखु मादों बाजै मायबा खेला जादोंनो दिनै एकदमबारे खेला होनबा नायनाया मा जालायो मिथिला गावसो मिथिसिगौ आरो जनकि लाहारी हिन्जावखा नांगोन हौवाखा नांगो नोंनोलाय हिनजावबाबो हौवाबाबो जायो ओमफ्राय नायनोसै र' देनां मा जायो हिरेन बर' हाय बाजै रानि हाय आगै थांलायबायहाय मानास बर' अप्प' केमेरा होननायखौ फानि नांदो आब' इदि होनलायोना माबाफोराव अप्प' केमेरा इदि होनलायनानै साम्फा लामा जा किउट आब' नोंसिनि अनलायनायाबो बिदिनो अनलायबाय था आदा आरो आब' थेंक इउ बिदिनो अनलायबाय थागोन दे ओमफ्राय ना गुरनो थांदोंमोन ओमफ्राय आथिङाव माबा गादलाना लानानै बोरैबा जादों आरो जाखोना हर ओइनो जोंहा हासबेन्डआ माबाखो बाबाखौ लायनो था होनदों आरोना
जा किउट आब' नोंसिनि अनलायनाया ओंलै उफाय गैया बहुत ভাল লাগে তোমাৰ ভিডিঅ' চাই মই হাজবেণ্ডা थांबाय মই সদায় তোমাৰ ভিডিঅ' চাই থাকোঁ আৰু তোমাৰকে ৰখি থাকোঁ চাবা কাৰণে थेंक इउ डियार खोरोमदाव बसुमतारी हेल' आब' हाय हाजबेन्डखौ नायनो फैबाय ओमफ्राय थांबायसो बाबाखौ लायनो थांदो आरोना ओमफ्राय हाजिरा मावनो थांदोंमोन ओमफ्राय ट्रेक्टरानो नांथाना दं नै इखौनो बोखानो गिबाय दं था जाबाय आरोना थांनांसिगोनसो खोमा ओंखाम जानांसिगोन नै आंनि हाथाया आयौ मेंलायलायबाय आं फरायना थेवबाबो फरायजोबनो हाया आरोना ओरैबायदि अखान्थि मोनो महाबीर भ्लग्स की কৰি আছা आयौ এনে আছো रबि बर' राज फुजा नायनो फै आब' हावलियाव गोदोरथार जायो जोंनाव थांबायानो थायो जोङो ओमफ्राय एबार नायनि र' मा जायो थांनाय जायोना जाया गोमबोर ब्रह्म मा ओंख्रि बाजै थास'दो ना आगै सुरज दैमारि अय नापे हाय नापा जमुना बसुमतारी आगै सना औ आगै सना रैसुमै बर' आब' सना मा ओंख्रि थास'जों ना आगै भेन्टुरि ग्रथ मोजां नुयो बाजै औ थेंक इउ एसे नार्जारि हाय आब' बिखुनजोआ गैया नामा आब' दङो एसे रेस्ट लादो बियो उर्ब ब्लग গোৱালপাৰাত আহিব ফুৰিব হ'ব দিয়া बिकि बर' अफिसियेल गैया बहा खारखो थांबाय बियो बाबाखौ लायनो थांदों मायो खोरोम गेमिं 99 मा फरायाब्रा आंनि कमेन्टखौ माने ओरैबायदि स्पिडाव थाङो आगै बेनि थाखायनो मोनस्लाबलाय लाङा आरो दासो आङो उननि कमेन्टफोरखौ फरायलांबाय दं प्रमिला के एस नार्जारि आब' खेबसे बिस्वनाथाव फै गुमैजों थांगोन दे देनां समफोर मिलायबा जनकि लाहारि बोरै गोसो होलायोलै फरमुलाखौ हो आंनो बिदि जेबो फरमुला गैया आरोना जेनेबा जेनांथार गोसोजों मोजां मोनलायबाथाय हारसिंनो मिथिगोन दे निरमालि बसुमतारी नोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो सिस थेंक इउ आगै बिदिनो सापर्ट होलांबाय था आंबो नोंसोरबायदि मानसिसो जुनार नङा जास्ट भिडिअ'ल' बानायो एखेसो नोंबो आंबो निकान्त बर' बाजै मा खबर सनजिता नार्जारि आंनिखौबा नायाखै आब' नायदों दे मानो नायाखै जानो बर' सिख्ला आब' मैया फुजा नायनो फैयासै नामा माने थांनो गोसो जायो ओमफ्राय बिराद होंगो दोंगो जाखायो होनना मिथिनानै आं थांदिया रबि बर' आब' नोंसोरना हावलियाव अबेयावबाफोर आलासि गैया नामा हावलियाव जिखि जाया आलासि गैया जिखि जाया थांफेरबाय आरो आं हावलियाव गामिनि हरनायफोर दङ बेयावनो सिनायो आं देबिका बसुमतारी मोजां नुथारदों नोंखौ थेंक इउ आगै आयौ उन्दुनोसो ओंखारजोब्बाय आं मारि बर' हाय आब' सना आइ लाभ इउ टु आगै अमित BDOYT आब' राज नायनो फै जोंनाव हावलियाव जागोन दे जनाकि लाहारि हिन्जावनि खाफालाव
गोजा सिन्दुर थुनो लुगैबायमोन आं। जागोन दे थाब थाब लाबोदो। रसमा ब्रह्म इउटुब नायग्रोमोना नोंनि लाइभसो नुफैबायहां नानि गुड नाइट। थेंक इउ आब'। आंबो नोंनि भिडिअखौ नायबाय थायो नों आंखौ मानो जावनाय। सुदेम गेमिं वाइटि गाबनानै देखाय खनसे आब'। गाबथ'ला खोमा उन्दुनोसो ओंखारदों आङो। रबि बर' मा गामियाव हरदो आब' प्लिज बुं आं सिनायबायो खोना। गामिखौबो आं बावगारबाय संदा। सुमित गयारि मा ओंख्रि जाखो? ओंख्रिया थास' जोना। एस बि स्टेटास वान हाय बाजै गुमैया मा खालामदो? गुमैया बाबाखौ लायनो थांदो। आन्टि सुन्ति नार्जारि हाय हाय हेल' हिन्दी ब्लगार ब्लग बाजै मा खबर? मोजाङैनो दंथ'यो र' आगै। लदिप गयारि सेरेब लोंना बुरि नुबाय नोंखौ। मा होनदो? सेरेब लोंना बुनाय रखम नुदो। बुगालियानो खाङो नै बुजोबनायसो मानसियानो। र' खोरोमदाव बर' आंनिखौ फरायलाया गावहा मानो फराया जानो नै दासो नुसनदो आङो लारि लारि थांजोब्बाय उन्दुनो ओंखारलाय लांबाय आङो जि कमेन्टस फैदोंमोन दासो आङो हमथानानै फरायनो हाबाय। गोजोन दैमारि बाजै सौहैगानसे माने जों बावथारला। अ बुजियासै आं। जनकि नाहारि आंबो इउटुब खुलिनो गोसोथार माबादि खुलियो? भिडिअ'ल' होग्रो ओमफ्राय ना सोरबा रोंनाय मानसिनाव लाना थांबानो जाबाय 1K साबसक्राइबार जाबा। रसमा ब्रह्म बाद हो नानि बेफोरखौ सम सम बिदिनो जालायनांगौ गाज्रिल' मोनलायनाङा। आंबो नायो गासैबो भिडिअ'खौनो आं बया मोनखायाखै मोननायालाय। आंबो नोंहानि भिडिअ'खौ नायखायो आगोलनिफ्रायनो नायखायो ओमफ्राय आंबो नोंखौ जावखायाखै नालाय आं दुखु मोनखायाखै आरोना आब'। मानसिफोरासो जानला मानला सानला बायदो। गोमबोर ब्रह्म जि नायोलां नोंनि भिडिअ'खौ बाजै बाथारा आं नायनो। थेंक इउ आगै। मिथिसार बसुमतारी आब' 100K जाथारसिगोन गोसोखौ बोरै नांदों? मोजां मोनदों आरोना आगै जेनेबा एसेबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो दिनै लासै लासैनो 100K जाथारसिगोन। बारा नांला आरोना ओमफ्राय 100K जायोब्लाबो नोंथांमोना आंखौ बावनो नाङा 100K जाबाबो जेबो जाया बेबायदिनो थाबाय थायो मानसियालाय मानसियैनो थाबाय थायो। साबसक्राइबार नोंथांमोनाल'सो बारायदो ना फेमिलियासोल'सो बारायदो। 100K थानानै जुदि 1Kबो मानसिया आंखौ नायाबा दुखु मोनो आरोलै। तन्नु तामां नोंनि मिनिनायखौ मोजांथार नुयोलै आब'। आरो गुमैया नोंनि गुंग्राय सेरना होनायखौ दाबो ओंखाम जानायाव गोसोखांफ्लांबाय थायो आं आब'। गाज्रि मोननाङा आरोना गुंग्राय गारनायखौबो भिडिअ' बानायफ्लांबाय। दिलिप स्वर्गियारि आं दहाय फरायनो हरद' आंनिखौ दाबो नायाखै माथो। अनिता नार्जारि हाय आब' हेल' आगै। महाबिर ब्लग हेल' हाय। सनिया मोसाहारि हाय आब' हाय। बड' भ्लग 100K होबाय मिनिया होनलायदो। खोरोमदाव बर' ए सुजु ब्रह्म बिउटिफुल दिदि
सनिया मुसाहारि सनिया मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया थास'जों ना खोरोमदाव बर' आब' जा नांज्लायखायोना गुमैजों भिडिअ'आव जा मिनिखायोलां नांलायो आङो ओरैनो बिदि सिरियास नांलाया आरोना ओरैनो जास्ट फानि नांलायनांगौबो जेसेनो नांलायो एसेनो अनलायनाया बारायो ओंखायनो नांलायो आं ओइ लागाव फन फैदों हेलौ सोरनाव मिथिया सं मोनसेल'सो दं र'नाय होनबा र'नाय लाइभ फैदोंमोन आङो हरफिननि थ' लोगोफोर आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना माबा इम्परटेन्ट रायलायनो नागिरदों दोनथ'नोसै दे लोगोफोर आं फैफिनगोन आरोना गाबोन नङाबाबो गाबोन फुं नङाबा बेलासियाव आं फैगोन दे लोगोफोर नोंथांमोना नेनानै था आङो दिनै मिथिबाय आरोना माबायदि कमेन्टआ दावखोलाङो दिनैसो फार्स्ट टाइम नालाय मिथिबाय ओमफ्राय सानजारियानो आङो सानजारि लदिप गयारि थ' लोगोफोर आं बेखिनियावनो दोनथ'बाय दे गाज्रि मोननांला